Ribu ka kaso, sila na. Kung nanin mo niya, ganyan na rin. Bikulo mo sa utang. Pensibay, buray na yan, hindi. गिबियावनो आङो फुंबिलि समनि गाहाम हामलायनाय लोगोसेनो एसे गोबाव जादोंब्लाबो बैसागु गोदान बोसोरनि फालिथायनि दिनै सेथि साननि गिबि हाबाफारि बायदियै गाहाय दरखं बेखेवनाय एबा बेखेवजेननाय बे हाबाफारियाव जोंजों हांख्रायनानै लेंहरजानाय गेदेमा बेखेवगिरि आलासि मानगोनां लांगिन मिउनिसिपाल ब्लकनि तामिलनाडु लांगिन नोगोरनि मासिगिरि मुस्रि एटेलेन बांगालि गेदेमा सार हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बे सानथामनि हाबाफारिखौ खुंफुंनायाव मावफुं आफादगिरि महरै बिबान लानाय मानव गेदेमा मावफुं आफादगिरि मुस्रि हानराम गयारि गेदेमा हाबाफारियावनो बाहागो लानो हाफैनाय बानजाय आफादनि मानव गेदेर लेङाइ आफादगिरि मुस्रि चरण बसुमतारी गेदेमा सार सासेबाव लेङाइ आफादगिरि मुस्रि सोमखोर ब्रह्म गेदेमा आरो सासेबाव लेङाइ आफादगिरि मुस्रि भुपेन बसुमतारी गेदेमा हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय कार्बि आंलं जिल्ला गुबुन गुबुन मोखां आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि बोसोनगिरि बिस्थिराम दैमारि गेदेमा बोसोनगिरिबाव सोदोम बसुमतारी गेदेमा लोगोसेयैनो सासेबाव बोसोनगिरि जोंनि गेजेराव दङ अशोक ब्रह्म गेदेमा गेदेमा लोगोसेनो बाहागो लाफैनाय मानगोनां रायजो राजा दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ जोङो बेखेवजेननो थाखाय गाहाय आलासि महरै जोंहा जोंनि गेजेराव जों लाबोदों बिथांखौ आं गिबियैनो मासिगिरि मुस्रि एटेलेन बांगालि गेदेमा सारखौ आं गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आं खावलायबाय मानगोनां आलासिनिसिम आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं साबायखरखौ बावबाय बे समाव गिबियावनो बे फुंबिलि समाव बे सेथि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे बैसाग दाना जोबनोसैब्लाबो आंनिफ्राय गासैबो बे बोसोरा साफ्रोमनिबो जिउआव जाहाथे गाहाम गाहामै बारलाङो आं गिबियावनो इसोरनिसिम आरज गाबनाय थाबाय 35थि सानसिम जि हारिमु बादायनायाव जि उन्दै उन्दै गथ'सा मावबादा बाहायनायाव बाहागो लाबोनाय आंनिनो फरायसा फरायसुलि बिथांमोन लोगोसेनो दिनैनि बे मेन दरखं जि बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लाजोबनो हानाय गासैबो आंनिनो सिबियारि नोंथांमोन आं गोबाव बा गोलाव बुंनांगौ बिदि सानाखै आं मोनसेखौल' बुंगोन बेखौ होसारनाङा बेखौ सानाखै खिन्थु जायफोरखौ नांथारगौ बेखौ होनांगौ जायफोरखौ नांथ'वा बेखौ जोङो माखासे जोंनि हारिमुजों लोब्बा खालामनाय बे बुस्थुखौ होनांगौ जेरैहाय दिनैनि समाव जि दानाय जि जोंनि हाबाफारि बे हाबाफारिफ्रा बुंनो थाङोब्ला गुबुन गुबुन जायगायाव दङब्लाबो जोंनि कार्बि आंलंनि जि बिथांमोनाबो मिथिनाय बायदियै उमुखखौ उमुक बादि होनो उमुखखौ उमुक बादि होनो दा बेयाव आधा घन्टा बा 20 मिनिटनि जों मोनसे कम्पिटिसन लानांगौ मोनसे मुथासे बा मुथानै खुन्दुंखौ माइदि होनानै बोरै सोरखियाव सोमनानै बोरै माने जि दानायसिम बोरै रेडि खालामो बेखौ माने 10-15 मिनिट बा बिदि होनानै जुदि कम्पिटिसन होलायोब्ला होमबा जोंनि उन्दै उन्दै गथ'साफ्रा मिथिलांगोन
बा उमुखखौ उमुख होनो होननानै मिथिलांगोन बेखौ बयबो मिथिसारलांगोन नङाब्ला गाबोन समफोरनिफ्राय बियो मिउजियामाव थांनानै जोङो नै बेखौ उमुख सोरखि होनो नै बेखौ ओरैबायदि होनो बेखौ जों मिउजियामाव थांबासो जों बे बुस्थुखौ जोंनि दि उन्दै जेनेरेसन बे बिथांमोना मिथिगोन नङाब्ला बिजाबाव जों फराय मोनगोन उमुखखौ ओरैबायदि बुङो उमुखखौ ओरैबायदि बुङो खिन्थु प्रेक्टिकेल जुदि नुवाब्ला जों गाबोन समफोर मिउजियामाव थांनो हायाब्ला जोंहा उफाय गैया जागोन बेजों लोगोसे जेरै माखासे कम्पिटिसनबो दङ जेनेबा माइ सौनाय बेखौ स्पट माने कम्पिटिसन लानांगौ गामि गामिनिफ्राय लेंहरनानै माने फारलासे माइखौ आधा घन्टा बा 20 मिनिट समाय होनानै सोर माने माइरं दिहुननायसिम माने माबासिम लांनो हायो ओमफ्राय बेफोरखौ जोङो नुलांगोनबो बा गाहाय न'आव बाहायनाय बा जों बेफोरखौ जों प्रेक्टिकेलाव जोंनि उन्दै गथ'साफोरखौ जों बेखौ दिन्थिलांनो हायो बिदिनो गोबां जोंनि हारिमुजों बर'नि रायजो जानायजों माखासे लोब्बाफोर दङ जेरै Guris. Coba ngisi.